Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै अलरेडि मिथिखाबाय दिनैनि भिडिअनि टपिकआ मा दिनैहाय आङो नाइकानिफ्राय जा प्रडाक्टफोर कस्मेटिक प्रडाक्टफोरखौ आङो अर्डार खालामदों बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो होनना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आङो पेकिं खालामनायफोरखौ खेवखाबाय अलरेडि मानो होनोबा पेकिं खालामनानै आरो दिन्थिनाय आरो मानाय बिराद टाइम वेस्ट जायोना बेखायनो आङो दिहुनखाना लाखाबाय ओमफ्राय नै आं जाखिनि अर्डार खालामदों बेनो बेखिनियानो सो दायो आङो फारि फारियै नोंथांमोननो दिन्थिलांनोसै फार्स्टआवनो आङो दिन्थिनो नाजागोन नैबे PSC नि बियो लिक्विड HD फाउन्डेसन नैबेयो बिराद बरिया हायो आं खेवबाय खिन्थु नैबेलाय बरिया बेयो आङो बेयावहा बिराद माने बे PSC नि जितु ब्रेन्ड ना बे PSC ब्रेन्डनि जितु HD लिक्विड फाउन्डेसन दङ बेयावहा बिराद बुरजा माने सेट दङ आरोना बिराद कालार नोंनि स्किन टनजों मिलायनानै नोङो लानो हागोन आङो बेयावहाय लादोंमोन आङो बेयावहाय बेसेबांखौ लादों मिथिबायना 1.2 खौ लादों आङो नैबेखौ मोनसेखौ आङो बे PSC फाउन्डेसनखौ आङो बिहरदों मोनसेखौ आङो कन्सिलार एज ए कन्सिलार इउज खालामनो होननानै लादों आरोना फाउन्डेसनखौनो एसे माने मा होनो जुदि नोङो डेइलि वेयारनि थाखायबाथ' आं आंनि स्किन टनजों मिलायनाय फाउन्डेसनखौनो लायो बाट मालाबा जेनेबा एसे फेस्टिभेलफोर बा अकेशनेलि जेनेबा हाबाफोर माफोर बेफोरबायदियाव एसे ब्राइट नुनांगौ ना एसे गुफुर नुनांगौ बेखायनो आङो एसे ब्राइटखौ अर्डार खालामदों ओमफ्राय आरो मोनसे माखौ अर्डार खालामदों आङो बे PSC ब्रेन्डनिनो आं दानि देखायनाया जाहैबाय HD लिक्विड फाउन्डेसन बाट बेयो PSC बेबो लिक्विड फाउन्डेसनानो बाट बेयो स्पटलाइट बे स्पटलाइट आरोना नाम्बारा जाहैबाय बेना 12 बेखौहाय आं खेवना दिन्थिनो र' बेना दामा माबा बेसे लानो बे 1050 नो 1050 रुपिस बेयो नैबेयो स्पटलाइटनिया इबायसा आरोना बथला ओमफ्राय दहैया जाहैबाय मा होनोमोनलाय ओरैया मामोनलाय HD फाउन्डेसन जाबाय ओमफ्राय आरो बे मोनसेखौ बे 07 नाम्बार बेखौ आं दिन्थिबाय थाला बेनो आरोना PSC नि फाउन्डेसन गासै आं मोनब्रै अर्डार खालामदों बे मोननै HD लिक्विड फाउन्डेसन ओमफ्राय आरो मोननै स्पटलाइट HD लिक्विड सरि माबा मोननै HD लिक्विड फाउन्डेसन ओमफ्राय आरो मोननैया जाहैबाय स्पटलाइट लिक्विड फाउन्डेसन ओमफ्राय नै मोनसेयाथ' बख'वाखै बेबो PSC निनो सिजार नांलायालै गेमस्रिया बिराद डेन्जार मा दङ बेयावहा नाइकानि दङ र' बेखौ दोनथ'नानै नैबेयो बे सेट नाम्बार बेसेबां बे आरो खम 875 ल' माने माखासे बुस्थुआना सेमबाबो माखासेयावहाय मालाबा डिसकाउन्ट थायो ओमफ्राय माखासेयाव मालाबा डिसकाउन्ट थाया नै आं बेखौ खेवाखैयानो आरोना बे जिखुनु 2.7 बेनि जितु सेट नाम्बार बे 2.7 बेयो आंनि स्किन टनजों मिलायनाय ओमफ्राय दहैनाया एसे ब्राइटसिन ना बेखौ आं एज ए कन्सिलार इउज खालामगोन ओमफ्राय बेखौ आङो एज ए फाउन्डेसनानोखा आरो फाउन्डेसन हिसाबैनो इउज खालामगोन बेखौ ओमफ्राय नै आंना नै PSC नि बे मोनब्रै बे जाहैबाय स्पटलाइट लिक्विड फाउन्डेसन ओमफ्राय बे जाहैबाय HD लिक्विड फाउन्डेसन अके ओमफ्राय दानिसो आं बख'खांबाय बे नाइका बे बेसे लादोंमोन बेसे दामालाय होरो जिखुनु आङो डिसक्रिपसन बक्सआवहा बेफोरनि लिंकफोरखौ होनानै दोनगोन आङो दे नैबेयो नाइकानि लिपस्टिक नै
नै nude color नि आयु आं nude color फोरखौ नोखा मोजां मोनो सिगाङावहाय आङो बांसिन pink red orange इदि color बांसिन लायोमोन आरो pink red ओमफ्राय इदिनो माबा माबि ओमफ्राय किन्तु दानि आं खालि nude color खौ बांसिन मोजां मोनो आरो जि मोजां नै आं दा लानायाबो nude color नि ओमफ्राय नैबेबो nude color नि आरो बेखौ आङो बिराद फोननो लुगैदोंमोन किन्तु आं दा अलरेडि नै आंनाबो nude आनो बाट इयो एसे लाइटसिन आरो ना एसे ब्राउनी टाइपनि बिराद मोजां जागोन बायदि मोनबाय आङो बे मा होनगोन केरामेल मसा लिपस्टिकआ बेयो माबा माबि इदिनो नाम थासैयो मिथिलायलाङा लिपस्टिकआनो आङो बांसिन nudeखौनो बिहरखादों बेबो nudeआनो naughty nude बेयो naughty nude आरो ना बेखौ नायनोसै नै सेटखौ नै बैसा कालार वाव कालारा नाय जि बरिया ना कालारा बरियाखा स्मेलाबो भेनिला बायदि स्मेला फ्लेभारा भेनिला फ्लेभारनि ओमफ्राय नैबेखौ अर्डार खालामदोंमोन आङो बेखौ आं बख'खांबाय दे माने आं शुटिंआवहा दाथ' गोजां बोथोर देसुन होमबाबो आं माने बावगारबाय थायोना बेखायनो आं गोसोआव थानायावनो डाइरेक्ट अर्डार खालामनानै लाखाबाय बे जाहैबाय हेन्ड फेन बेयावहा बे चार्जिं नै चार्ज होनो हायो आरो ना बे पइन्टआ दंखायो चार्जनि ओमफ्राय नै बेखौ सेरबानो फेन जायो नै वाव ओमफ्रायहा नैबेयाव मा दङ माबा मा होनो फिट मिनि बेखौ आङो सिगाङावहाय अर्डार खालामखांबाय बेयो जाहैबाय बे सेटआ जाहैबाय लाइट मिडियाम 20 सेट नाम्बार 20 लाइट मिडियाम आरो ना बेयो आंनि स्किन टनजों बिराद मिलायो बियो ओंखायनो आङो आरो बिहरफिनबावबाय फिट मिनि बिराद मोजां लुज पाउडार बियो फिट मिनि ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नै खेवाखै आङो बे मानिमोन बे मानि ब्रुनेटिनि बियो ब्रुनेटि ना मा जिखुनु प्रनाउन्सआ बेलेगबो जानो हागौ आरो ना बेखौ बख'खानोसै आङो दे नोंथांमोनजों देखायफानांगौ ना बे ब्रुनेटि डार्क ब्राउन शेडनि आरो ना बरियाखा नै शेडआ मिसुग्राव फुननायनि आरो ना मा होनो बाराद्राय गोसोमखौ फुनबाना आर्टिफिशियल नुयो आरो ना आंनियाव बे आइब्र'नि हेयारा दङ किन्तु आंनिया एसे जाथिथि आरो ना ओमफ्राय बेखौ फोननाया नै बे ब्रास दंखायो नै बेखौ आंनाव बिदि सेम दङ किन्तु बे ब्रेन्डनि नङा ब्रुनेटि ब्रेन्डनिखौ आं दासो फार्स्ट टाइम इउज खालामगोन आंनियावहाय दङ बडि सपनिया एन'का मोजां वाटारप्रुफखा बिराद मोजां आरो बडि सप ब्रेन्डनिया नैबेयो जाखांबाय ओमफ्रायहाय नैबेयाव मा दङ नाइकानि ब्लासार बियो ओरैबायदि मोजां बियो आंनाव मोनसे पुरना दंखायो दै आं बेखौ इउज खालामखांनायखाय बिराद मोजां मोननानै आरो इउज खालामफिनदों आङो नङा अर्डार खालामफिनदोंसो जाम्बि गेमस्रि नैबेलाय आंनि इउज खालामखोन्दाया इमान गोबावनिफ्राय इउज खालामगासिनो आङो होमबाबो दाबो जोबाखै आरोना बियो जोबाखै बिराद मोजां बेखायनो आं सानबाय मा अर्डार खालामखाना दोननोसै होननानै आंथ' दैलि इउज खालामोना बेखायनो नांगौ जायो नै एखे बेखौ आं इउज खालामथ'वा दा बेफोरखौलाय मानो नांबाय थागौ ओमफ्राय आं अर्डार खालामदों नैबे मामाआर्थनि बाय ब्लेमिसेस फेस क्रिम जोंनि मोखाङाव जे बोरैबा दट गोसोम जायोना सोरनिबा मोखाङाव इसोरनि अननायाव आंनियाव गैथ'वा दिसुन जानोबो नाङा बिराद दुखु मोनो ना मोखाङाव माबा मोनसे जाबाथाय माने मानसिखौ फार्स्ट टाइम नायबाथाय माहा थाङो नोजोरा मोखाङाव ना बेखायनो मोखाङाव जुदि दाग्लु दाग्ला माबा माबि थायो माने दुखु जायोना ओमफ्राय नैबेखौ आङो नोंथांमोनजों आं दिन्थिगोन इउज खालामनानै बेखौ आं बिराद
मोजां रिभिउ मोननायखाय आं बेखौ अर्डार खालामदों जिहेतु आंनाबो स्टोर जानानै मोनसे मोननै दाग जादोंमोन आरोना बेयो एसे दङ बेखौ खारगोन नामा होननानै आङो इउज खालामना नायनो नागिरदों बेखौहाय इउज खालामबा आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो जुदि रिजाल्टआ मोजां जायोबा आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन अके बाय बाय ब्लेमिसेस मामा आर्थनि ओरैनोथ' आं मामा आर्थ ब्रेन्डनि बुस्थुफोरखौ बिराद मोजां मोनखायो आंथ' बे आं जे सिगाङाव होखांबाय भिडिअ मामा आर्थनि अनियन हेयार मास्क बेयो बिराद मोजां बेखौ इउज खालामनानै बिराद मोजां मोनदों बेखायनो आं मामा आर्थनि प्रडाक्टफोरखौ माने बिलिभ खालामो ट्रास्ट दङ आरो बेखायनो आं अर्डार खालामदों ओमफ्राय one of my fave नैबेखौबो इउज खालामखांबाय आङो बिराद मोजां बेयो नैबेयो मिलानि ब्रेन्डनि ब्लासार आं बेखौ खेवला दे आं बिराद अनो बेखौ खेवला आङो बे ब्लासारा बे ब्लासारा 1200नि आरोना बे ब्लासारा बिराद मोजां आं सिगाङाव अर्डार खालामखानाय दङ आं देखायनो दे र' अरे बाबा कहाँ गया तू अरे मारा थांखौ जायो नै मोनबाय नैबेयो गोदान ओमफ्राय नैबेयो आं इउज खालामखांबाय दै ओरैबायसा गोबाव जोरबाय बियो लकडाउननि सिगाङावनो आं अर्डार खालामदोंमोन दै लकडाउननि सिगाङावनो आं बेखौ अर्डार खालामदोंमोन नैबे सेम सेटआनो एसे अरेन्जि टाइप एकदम बारे नेचारेल नुयो माने माखासेया ब्लासार होनना बुंबाथाय एकदम पिंक कालार एकदम अरेन्जि बाराद्राय लायोना खिन्थु नैबेयो बिराद बरिया खिन्थु आं दा इउज खालामनाया दहाय नायकानिखौसो इउज खालामदों आं बेखौ अननानैनो मालाबा इउज खालामलायलाया मिथिबायना ओरैबायसा मोजां नै इबायसा आरोना नै इबायसा नै आखायाव फोननानै देखायदों आङो नै इबायसा आरोना एकदम नेचारेल ओमफ्राय सिङावहा मोनसे ब्रास दङ नैबे बिदि आरो खिचिक बिदि फोननायनि खिन्थु बे ब्रासजों फोननायानो जाया बरियाखा बेबो बिनि उनावहाय Maybelline नैबेयो आं अलरेडि इउज खालामखांनाय बेखौबो आं मोजां मोननायखाय रिअर्डार खालामफिनदों आङो बेखौ फिट मिनि 10 लाइट सेट अके बेयो 10 लाइट सेट कन्सिलारनि थाखाय बिराद गुफुर ना बेखौ आं फाउन्डेसन हिसाबै इउज खालामाथ' कन्सिलारा एसे ब्राइट जाखानांगौ ना नैबेयो जोब्बायानो नै खालिलि नुदोंना खालि जोब्बाय बिराद मोजां ना बेखायनो आङो रिअर्डार खालामफिनबाय नैबेयो बरिया ना ओमफ्राय बेनि उनावहाय बेखौ आङो फ्रि सोमोन्दो नट फर सेल लिरनाय दंखायो आं सानदों आरोना बेखौथ' आं अर्डार खालामाखैमोन गोसोआव फैबाय आङो ओमफ्राय बियो wow ब्रेन्डनि wow स्किन केयार ब्रेन्डनि बडि बाटार बियो बडि बाटार माने मोदोमाव फुनग्रा आरोना माने मा होनगोन बडि लशन टाइप बडि बाटारनि ओमफ्राय आंनि फेभरेट ब्रेन्ड हुदा बिउटि बे लिपस्टिकआ आंनियाव दंमोन खिन्थु आंनियाव बहुद मानसि फैयो बहुद लोगोफोर फैयोना ओमफ्राय फोनला फोनसि माहा थाफ्लांखोथाय आं पात्ता मोनासै आरो ओमफ्राय आं जि दुखु मोनबाय आं सानबाय आरोना मानोना जोङो माखासे बुस्थुखौ दखानफोराव मोना ओमफ्राय नों जुदि मालाबा एकदम लाकिलि माबा मोनसे अर्डार खालामनाय सेटआ जुदि बिराद मोजां फैफ्लाङोबा बे सेटखौ नोङो जेब्लाबो जेरावबो नागिरना मोनखाया मालाबासो मोनगोन आरो ओमफ्राय आं जि दुखु नांबाय मिथिबायना आं बे बुस्थुखौ मोनफिननाय नंला नामा होननानै बे कालारखौ ओमफ्रायहा आङो आंनि जिथु नायकानिफ्राय आं अर्डार खालामनाय दंमोन बेखौ आङो मोनफिनबाय आरो नायकाना एमाजननिफ्राय ओमफ्राय जि हेपि जाबाय आं नैबे सेटआ ओरैबायसा मोजां नायलाय निउड कालार हुदा बिउटिनि मा डिस्टार्ब खालामबाय थायोलै नोङो आयु नायलाय नोंखौ नुवाखैथ' नोंनि आखाइखौ माने बिदि डिस्टार्ब खालामो नोङो आंखौ ओरैबायसा मोजां नायनाय मोजांथारना ओमफ्राय नों मानो सोमावबाय थादों जेनेबा मबाइलखौ मुझे डिस्टर्ब मत करो निमकी खाएगा निमकी
नै ओरैबायसा मोजां फोनबा माइसे मोजां नुगोन साननानै इस माने आं मोजां मोनो आरोना माने नोंथांमोना मोजां मोनगोन ना मोना आं मिथिया खिन्थु आं गासैबो प्रडाक्टखौनो मोजां मोनो होनना बुंदो औ मोजां मोनखायो मानो होनना बुंबा मोजां मोननायखायनोथ' आं अर्डार खालामदों नङा होमबा नै बे खिन्थु आंनि इमान मोजां स्मेलाबो जि मोजां आयौ फोननो बालायलायदों आं अननानै हाखोमानासो दोनगोन आं इखौ दोनखोमानानै दोनगोन आं बिराद मोजां ओमफ्राय नैबेयावहाय आरो मा दंबावो बे जाहैबाय मामाआर्थनि फोमिं मेकआप रिमुभार माने मालाबा ना आं सिगाङावहाय दिन्थिखाबाय नोंथांमोननो माबोरैहाय आङो आंनि मेकआपखौ रिमुभ खालामो बाट मालाबा जेनेबा बै मा होनो बे वाइप्सफोरजों वेट वाइप्सफोरजों हुगारनानै आरो नोङो माबा खालामबाव एल'भेरा जेलजों नोङो एसे मालिस खालामबाव आरो नोङो फेस वाशजों मोखां सुबाव मालाबा बायोना बिदि खालामबाय थानो आरो दाथ' थान्दा दिनावथ' नोङो बारे माबा माबि खालामबाय थानो बायोना ओमफ्राय आरो जोङो मालाबा इदि होननानै जोङो डाइरेक्ट फेस वाशजों जोङो मेकआप खालामनानैनो फेस वाशजों सुबाबो थांजोबाना खिन्थु नैबे मामाआर्थ जिथु दङ बियो बे फोमिं माने बियो फेनफोनाखा आरोना फेनफोना बायसा बेखौ नैबेखौ सेरना होबानो इयावहा फेनफोना ओंखारो बेयावहा फेनफोना ओंखारनायजों मोखांखौ इदि फुनानै सुबानो मेकआपा बरियासो रिमुभ जागोन होमबाना नोंहा बारे माबा माबि फोनबाय थालायनांला आरोना डाइरेक्ट जाखासिगोन आं एसे बादुलिना बेखायनो बेबायदि टाइपनि प्रडाक्ट्सखौ आं बिराद मोजां मोनो माने डाइरेक्ट होदो आरो सुदो ओमफ्राय दुब्ला उन्दुदो नामा थान्दा दिनाव सोरबा मेकआप रिमुभ खालामलायदो वेट पेपार माबाजों वाइप्सजों ओमफ्राय आरो माबा माबि फोनलायदो दै बालुलु होबाय सुबाय माथो ओमफ्राय दङ नैबे काइ बिउटिनि काइ ना के होनोथाय मिथिला जिखुनु काइ बिउटिनि आं काइ होनना बुङो आरो बे काइ बिउटिनि माबाया आइब्र' पेन्सिला ओरैबायसा मोजां माने आं बिराद रिकमेन्ड खालामो नोंथांमोनखौ इउज खालामनो थाखाय बिराद मोजांलै बियो माने बारा गोसोमद्रायबो नङा बारा ब्राउन कालारबो नङा माने नोंनि आंनि बर'नि दामफ्लाफ्ला मोखाङावहा आखिना लानो बिराद समायो आरो बियो मिसुगुर गैयिफोरनि थाखाय बिराद मोजां आंनि प्रिभियास भिडिअ मेकआप खालामनाय भिडिअफोरखौ नुदोंबा बे काइ बिउटिनि जिथु आइब्र' पेन्सिल बेखौ इउज खालामनायखौ नोंथांमोना अबभियासलि नुदों जानो हाखागौ ओमफ्राय नैबेबो जाहैबाय लिपस्टिकआनो आं लिपस्टिक निउड सेटनिनो आं दहायनो बुंखाबायना नोंथांमोनखौ निउड सेटनि लिपस्टिक आं बिराद अर्डार खालामदों होननानै आयौ मानो बिदि निउड कालारनि फाग्लि जायो आं बिदिसो आंलाय बिदिसोबो हरनो नागिरदों माबा अ माय गड नायलाय कालारा नका मोजां बरिया बेबो नायकानि आं लिंकखौ होना दोनखागोन सिन्था खालामनाङा नोंथांमोना अर्डार खालामनो गोसोबा नायका एपखौ डाउनलड खालामदो ओमफ्राय अर्डार खालामदो बास जाबाय ओमफ्राय आरो दंबावो बे नायकानिनो बे मा बुस्थुथाय बे आइब्र' पेन्सिल जानांगौ औ आइब्र' पेन्सिल नैबेथिं बे ब्रास दङ नैबे ब्रासजों जेनेबा बिदि आरोना बे ब्रासजों नैबे ब्रासजों बिदि खानबाय ओमफ्राय नैबेथिं नै माने फार्स्ट साइड खिनिखौ आखिनो थाखाय लाबोदों आङो एसे ब्राउन जि माने डार्क ब्राउन आरो बिराद बरिया बेबो आं सिगाङाव इउज खालामखांखाबाय बेखौ ओमफ्राय लास्टलि दंबावो बे स्विट्स बिउटिनि नैबे स्विट्स बिउटिनि माबा मा होनो जेल आइलाइनार नै बेसा आरोना मोनसे ब्रास दंफायो नै मोनसेथिं एसे फ्लेट ओमफ्राय इदि ओमफ्राय मोनसेथिं एसे लटप
24 hours थायोनो बियो waterproof नैयो पाउडर टाइपनि ब्लैक कलरनि सानिया ओमफ्राय सिंनिया नै ब्लैक कलरनि So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you नोंथांमोना आंखौ कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आरो लोगोसे नोंथांमोना जुदि अर्डार खालामनो गोसोबा बे लिंक होनायखौ आं होनानै दोनखागोन नोंथांमोना नायका एपखौ डाउनलड खालामनानै अर्डार हरबानो जाबाय आरो नोंथांमोना अर्डार होखांनायनि उनाव अर्डारखौ मोनखांनायनि उनावहाय नेक्स्ट भिडिअबाबो बा जिकुनु भिडिअबाबो कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आब' गेमस्रि नों प्रडाक्ट इउज खालामनायखौ आंबो अर्डार होनानै आं इउज खालामदोंमोन आरो आं बिराद मोजां मोनबाय बा गाज्रि मोनबाय होनना बुंहर आंहा जेबो माबा खोथा गैया so thank you bye bye